खुलुमबाय। जों दिनै गसाइगाव District People Joint Action Committee for Bodoland Movement हिसाबै मोनसे खौरांगिरि मेल खुंनायनि गुबै उद्देश्यखौ आं दिनै मानो थाखाय जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंनाय जादों, बेनि गुबै उद्देश्यखौ आं दिनैहाय रायजोनि सिगाङाव बुंथिनो नागिरदों। बेनो जाबाय, फार्स्ट पइन्टआ जाहैबाय जोंनि गेजेराव जोङो सोर आरो जोंखौ सोर जोनोम होदों। दा बे हिस्ट्रिखौ आं फंनैसो बुंगोन। दा बे हिस्ट्रि बायदियै जोङो People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टआ थांनाय 2011 मायथाइयाव सेन्ट्रेल हिसाबै People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि जोनोमा जादोंमोन। दा बेबायदियैनो फैयै फैयै जोंनि People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टआ बियो गुबुन गुबुन जायगायाव डिस्ट्रिक्ट लेभेलै, आन्सलिक लेभेलै बिनि जोनोमा जाफैदों। थिग बेबायदिनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै थांनाय 2018 मायथाइनि 8 जुलाइ खालि गसाइगाव District People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि जोनोमा जानानै थाङो। दा बेबायदियै जोंनि गेजेराव People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टआ central हिसाबै 2011 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम सोलिबोदों। नाथाय थांनाय माखासे समावहाय People Joint Action Committee for Bodoland Movement हिसाबै जोंनि गेजेराव माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा आलादा जुलादा मोनसे फेक्सन हिसाबै गावलांनायाखौ जोंनि रायजो राजाफ्रा नुनो मोनदों। दा बे हिसाबै थांनाय आगष्ट मासाव जोंनि People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टना मोननै फेक्सन जादों। बे मोननै फेक्सना जाहैबाय गर्जन मुसाहारिनि मोनसे फेक्सन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय राकेश बर' दैदेननाय फेक्सन। दा बेबायदियैहाय जोङो बुंनो थाङोबा People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि history हिसाबै जोंनि गिबि People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि दाजेननाय फाउन्डार, चिफ कनभेनर हिसाबै जेब्राराम मुसाहारि बिथाङा दङमोन। बेनि उनाव माखासे समनि उनावहाय जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफोरखौ अदल बदल खालामनाय जायो हिसाबै बिनि नैथि हिसाबै जोंनि People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि chief convener हिसाबै राकेश बर' बिथाङा दङमोन। नाथाय थांनाय आगष्टआवहाय जेब्लानाखि एनडिएफबिनि गेजेराव एनडिएफबिया जोंखौ दानानै होनाय बायदियै एनडिएफबिया जेब्लानाखि धीरेना प्रग्रेसिभ हिसाबै मोनसे फेक्सन हिसाबै गावलांदोंमोन, दा बे समावहाय जोंनि डिपुटि चिफ कनभेनर गर्जन मुसाहारि बिथाङा धीरेन बर' बिथांखौ हेफाजाब होनाय हिसाबै बिथाङा मोनसे फेक्सन जालांदों। दा बेबायदियैनो बिथाङा धीरेन बर'आ जे लामाजों थांदोंमोन, बे लामाजोंनो बिथाङाबो खामानिखौ मावदों। दा बेबायदियैनो गर्जन मुसाहारि बिथाङाबो माखासे समफोराव बिथाङा सिदा सिदियै गुबुन बिपिएफ पलिटिकेल हान्जाजों बिथाङा गोरोबनानै खामानिफोरखौ मावबोनाय जादों। दा नोंगौ, जोंबो दिनै जोंखौबो बुङोबा बिथांमोनाबो इउपिपिएलजों गोरोबनानै खामानि मावबोदों होननानै गुबुनफोरा बुंनो हागौ। नाथाय बाथ्राया बे नङा। जोङो सोमावसारारि आफाद हिसाबै NDFB, People Joint Action Committee for Bodoland Movement आरो लोगोसे इउपिपिएल आरो एबसु, जोङो मोनब्रै संगठना आलादा बड'लेण्ड सोरजिनांगौनि जे थागिदायावहाय जोङो खामानिखौ मावबोदोंमोन। दा बे हिसाबै फैयै फैयै जोङो जोंनि गेजेरावहाय People Joint Action Committee for Bodoland मुभमेन्टनि नाजानाय, एबसुनि नाजानाय आरो जोंनि एनडिएफबि प्रग्रेसिभ बा एनडिएफबि हिसाबै बिथांमोननि सोमावसारनायनि फिथाइ बायदियै थांनाय 27 जानुवारि खालि भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे गोरोबथा जानानै थांबाय, बिटिआर गोरोबथा। दा बे गोरोबथा बायदियैहाय बे गोरोबथायावहाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे गोरोबथाखौहाय जाथों होननानै बिथाङाबो सिगनेटरि हिसाबै बिथाङाबो सिगनेसार खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय इउबिपिअ बिथांमोनाबो बे बिटिआर गोरोबथायाव सिगनेसारखौ खालामदों। दा नाथाय जायखि जेखि जाया बिथांमोना सिगनेसार खालामाथों मानो, मेन बे बिटिआर गोरोबथाया एनडिएफबिनि गेजेरजों जादों। दा बे एनडिएफबिनि गेजेरजों जानायखाय जों दिनै जोंनिफ्राय बुंनो नागिरनाय बाथ्राया बेसो। जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया people joint action committee for Bodoland मुभमेन्टनि सायाव जेबो सन्देह लानो गोनां गैया। जों दिनै सोरबा UPPL बा सोरबा BPF जों सिदा सिदि जोङो खामानिखौ पलिटिकेल नेगोसियेसननि खामानिखौ जों मावनाय नङा। NDFB हिसाबै जाय डिरेक्सनखौ होगोन जों बे डिरेक्सन बायदियैसो जों खामानिखौ मावगोन। नाथाय जोङो नुबाय थादों जोंनि गावलांनाय फेक्सन गर्जन मुसाहारिनि दैदेननाय people joint action committee for Bodoland मुभमेन्टआ गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जाजों दिनैसिमबो खामानिखौ मावलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे हिसाबै जोंनि गेजेराव जोंनि गसाइगाव जिल्ला हिसाबै गसाइगाव जिल्ला people joint action committee for Bodoland movement हिसाबै गर्जन बिथांनि मोनसे फेक्सनाबो दङ। दा बेबायदिनो गाबोनहाय रायमनायावहाय बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि माखासे NDFB नि जायफ्रानाखि सिगनेटरि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि। दा बे बरायनाय हाबाफारियाव गासैबो NDFB नि दैदेनगिरि बिथांमोनखौ हांख्रायनाय जायाखै। दा बेहायनो जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलनि गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनियाव माखासे कुइसन सोंथि सोंलायनाय बेबायदिया फैदों। दा बेखायनो आङो जोंनि गसाइगाव ओनसोलजों लोगोसे जोंनि BTC आव थानाय मोनफ्रोमबो जायगानि रायजो राजाफोरखौ मोनसे क्लियारेन्स होनो साननाय बाथ्राया सानदों जोङो। बे साननायानो जाहैबाय जों दिनैहाय people joint action committee for Bodoland मुभमेन्टआ 2011 मायथाइयाव जोनोम मोननाय बे बड'लेण्ड मुभमेन्टआ जोङो दिनैहाय सोरबा UPPL बा सोरबा BPF खौ सिदा सिदि जोङो हेफाजाब होनायनि लामायाव जों दाबो सानथ'वाखै। बेहाय जोंनि माखासे फेक्सन जालांनाय ग्रुपासो गर्जन मुसाहारि बिथांनि फेक्सनासो दिनैहाय सोरखौ हेफाजाब होदों होआखै जोंहा बेखौ बुंनो गोनां गैया। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा गर्जन मुसाहारि बिथाङा हेफाजाब होदोंबा बे आलादा बाथ्रा, बिथांनि फेक्सना होदोंबा बे आलादा बाथ्रा। नाथाय बिथांनि people joint action committee for Bodoland मुभमेन्टआ थांनाय 2019 मायथाइनि आगष्ट दानावसो बिथाङा गावलांनाय। नाथाय जोङो 2011 मायथाइयावहाय जोनोम मोननाय people joint action committee for Bodoland मुभमेन्टआ दिनैसिमबो जोङो NDFB खौ जायखि मोनबेसे फेक्सनाव गावलाङाथों मानो जों बिथांमोनखौसो सापर्ट खालामगोन। नाथाय दिनैनि दिनाव जों नुदों NDFB हिसाबै मोनब्रै फेक्सनाव गावलांदोंबाबो बिथांमोना मोनसे कब्जायावनो फैदों, मोनसे लामायावनो फैदों, मोनसे आगानावनो फैदों। दा बे हिसाबै फैबाय थानाय BTC नि इलेक्सनाव जों बिथांमोना NDFB हिसाबै जे खामानिखौ मावगोन दा बे बिथिङाव जोंबो people joint action committee for Bodoland मुभमेन्टआ जेरैखि जाया बिथांमोनहा देरहानांगौनि थाखाय जोङो बिथांमोननि देरहानायनि खाथिराव बा जोंनि पिपुल जइन्ट एक्सन कमिटिया जे मावनांगौ बिथांमोना जे डिरेक्सन होयो बे डिरेक्सन बायदियैसो जोङो हाबाखौ मावलांगोन। बावहाय सोरबा UPPL सोरबा BPF बिथांमोननि खामानि मावगोन बेखौ जोङो दासिम सिन्था खालामाखै। गुबुन गुबुन जोंनि सोमावसारि आफादा मा सानदों जोंहा बेखौ जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय जोङो दिनैहाय people joint action committee for Bodoland movement हिसाबै जोंनि मोनसे डाइरेक्ट मोनसे सिद्धान्तआ बे जे जोङो NDFB खौहाय जोङो हेफाजाब होगोन, जेखि जेरैखि बिथिंजों जोङो बेखौहाय हेफाजाब होनो थाखाय जों आवगायगोन। दिनैनि प्रेस बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदोंदि people joint action committee for Bodoland movement central convener Binay Narzary हिसाबै जे नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डआ 1986 निफ्राय सोमावसारबोनानै दिनै थांनाय 2020 मायथाइनि जानुवारि 27 थारिखआव एकर्ड खालामबाय मोनब्रै फ्रेक्सन ग्रुपआ, आरो लोगोसे बिथांमोनहा गावस्रानाय हानजा हिसाबै बिथांमोनहा एकर्डनि उनाव खौसेथि जाबाय आरो फैगौ बिसायख'थियाव बिथांमोनहा गावस्रानाय मोनब्रै पार्टिया खौसेथि जानानै बिसायख'थिखौ गेलेनो नागिरदों। बेवहाय जोङो PJCPM group हानजा हिसाबै बिथांमोनखौ जोङो गासैबो ज' सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो मदद होदों। बे मदद होनायाव जों गासैबो बिथांमोननि खामानिखौ मावनो थाखाय जोङो थाग थियारि बिथांमोनखौ मदद होबोगोन। खुलुमबाय, आङो जिसन नार्जारि, people joint action committee for Bodoland movement central कमिटिनि convener. दिनैनि। थासारिखौ लानानै आंनि बुंनो लानाय हाबाफारिया बे जोंनि गेजेराव खौसेथि जानो गोनां आरो खौसेथिनि गेजेरजों जों हाबा मावलांनो गोनां। जोङो दिनै नुबोबाय थादों, थांनाय 27 थारिख जानुवारि 2020आव एकर्ड जाखांनायनि उनाव बयबो गावबा गावनि गौथुमखौ लानानै डेभेलपमेन्टनि हाबा मावलांनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। जोङो बयबो मिथियो, माने खौसे जायाब्ला हारिया थांनानै थाया, खौसे जायाब्ला जोङो डेभेलपमेन्टबो जाया। दा बिनिखायनो आङो people joint action committee for Bodoland movement central कमिटिनि जानानै बेखौनो खावलायदों, जाय बिथांमोनहा थांनाय 27 थारिखआव BTR accord खालामनानै लाबोदोंमोन, बिथांमोननि गेजेरजों जों दिनै बे BTRनि गासैबो एकर्ड जानानै मोननाय डेभेलपमेन्टफोरखौ खौसे जानानै जोङो मावफुंलांनांगौ आरो फैबाय थानाय जानो गोनां BTRनि जे गोदानै खुंफुंनो लानाय इलेक्सन, बे इलेक्सनाव जों बयबो गुबुन गुबुन साना जासे नों दानागार आं दानागार, जोङो जाय जाय बिथांमोना सिगनेटरि हिसाबै एकर्ड खालामनानै लाबोदों आरो जाय बिथां नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि बिथांमोन गोलाव सम 30-35 बोसोर हाथियारजों दावहा नांबोनानै बिथांमोना दिनै शक्ति जानानै थांबाय आरो बेवहाय गोबांथार लोब्बा आफाद हिसाबै बिथांमोनखौ मदद खालामदों। दा बिनिखायनो जोङो बे मदद खालामनायनि गेजेरजों फैबाय थानाय बिसायख'थिखौ जोङो माब्रैब्ला खौसेयै बर'फ्रा देरहाखांनायनि उनाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बा डेभेलपमेन्ट खालामनो हागोन, बे बिसयखौसो साननो गोनां आङो बेबायदि सानदों। बिनिखायनो आङो सेन्ट्रेल कमिटिनि कनभेनर जानानै आङो बेखौनो बुंबाय।